नोंजों मोनसे दिनै गेम गेलेगोन हा नों गेलेगोन ना गेलेया मा गेम ले मा गेम गेलेनांगोन नोङो कुक्रा सुस बर' मा होनो इखो हा बर' मा होनो एरै एरै खालामनायखो ओरै ओरै मा ओरै मा होनो इखो बर'आव दाउला नांज्लायनाय अ नों आंखौ नांदों हागोन मानो हाया आंहा बुल दङ नै नाय नाय So hey guys, welcome. So guys, जोङो दाउला मा होनो मा बुङो दाउला सौलायनाय दाउला सौलाय हायालै आं दाउला सौलायनाय गेम गेलेगोन आरो ना लोगोफोर हौवाजों आंजों बिदिथ' आरो महाय जानो नांगौ नै बियो बडि नङा बियो सर्भिससो गाइस सर्भि खख्लासो आरो ना बियो आं बिजों आंजों चेलेन्ज खालामगोन हाबाबो हायाबाबो खालामगोन आरो माथो ना नं दङ हाया नं दङ हाया हागोन आं मानो हाया जोङो हायाबा मा खालामगोन नोंखो हायाबा मा खालामगोन हायाबा आंखौ नों टाउनाव लांनांगोन जागोन ना जाया बियो हायाबा आंखौ टाउनाव लांनांगोन आरो ना मम' जाहोनांगोन आरो चावमिन जाहोनांगोन दिनै नङाबाबो मालाबा जाहोनांगोन आरो ना बियो दिनैनो लांनांगोन बियो दे लोगोफोर नोंथांमोना मा नायलांबाय थादो खैथा राउन्ड मोनथाम राउन्ड रेडि जानोसै आंबो गाइस आंखौबो खम नङाथ' आंहाबो बुल दङ आंहाबो बुल दङ गाइस नै नायदो बुल दङ आंबो हायो खैथा राउन्ड मोनथाम हागोन नङा आंखौ मारै हमनांगोन नेरि नामा गिदै 어 이디셔 मा guys जोङो केमेरानि गोलैलांबाय आरोना जोङो रेडि जानायावनो मानो केमेरा गोलैखो र फामनि नोंबो गेलेगोन नामा सानि खेलाखौ नोंबो गेलेगोन याहू गाइस जोङो दा गेलेगोन कुक्रा जुस बर' एसामिसाव मा होनो आं मिथिया बर'आव मा होनो आं मिथिया एसामिसाव होनो कुक्रा जुस ये गया राउन्ड मोनथाम guys bersalin naik deh salin udah kagak ini Sani sekali timer oh timer guys oरैबायदि मिनिनो ओंखारनानै हायानो आरोना जोंहानि सानियाबो गेलेगोन जोंजों सानियाबो याहू सानियाबो गेलेगोन सेकेन्ड 15 सेकेन्ड होदो गाइस नै जोंहा 15 सेकेन्ड होदो दा जों 15 सेकेन्ड जोंनिया गैया ना दा लटारि होग्राया 1 2 3 जाबाय र Sani हाया इयो बाय ya hayasoy yes ayah mabay पेट लाबा बायासै आरो खेबसे पेट लाबा बायासै guys want to ready second time second iya माबा खालामबाय दे iya हारिबाय मोजां खालामनांगौ खेलाखौ सानब्रबबाय जाबाय बिलेव हेलौ नै आरो सेकेन्ड step deh play di depan malah bayang nih bukan sih 1 wah ada kasih 3 kamu enggak 2
3 deh. Nih, coba. Nih. Hari baik, hari baik. Halo nongkai dan namaskar. Armani nama. So guys, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनाय जाबाय Mana hari ke? आं हायासै Mana hari ke? नों खिथिया मानो Mana Armani deh? खिथिया मानो नोङो Mana kan 3 round गेलेना खननैल' गेलेनाय? आं गेलेनो हागोन ना नंदोंमोन आरो माने बियो आंनि हासबेन्ड नालाय आंखौ अननानै आंखौ मा होनो देरहागोन ना नंदोंमोन आरो ना खिन्थु इयो ओरैबायदि मानसि माने आंखौ जेननोसो होबाय आरो देरहाहोनो होआसै आंखौ बुंबाय माबायदि फटलु सोरबा बेबायदि बडि बिल्डार हौवा दङ नामा लोगोफोर Ketlake. उदै गेलेग्रा बडि बिल्डार हौवा दङ नामा सोरनिबा गाइस बिराद मेंबाय बाय Good बाय night.